गिबि गिबियावनो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। मियायो हरनि 9थानिफ्राय 10था बाजायाव मोनसे आंखौ जोंनि MCLA निफ्राय रिजाइन होनाय होननानै मोनसे माने मिया फेसबुकआव माने पाब्लिश जादो। आरो आं सासे दिनै रुलिं सरकारनि सासे MCLA, आं मानो रिजाइन होनो? आरो बियो जुनथु लेटार हेड बिथांमोना इउस खालायदो, बियो खुनु जोनो माने स्केन खालायनाय बा कालार गैयै। जोंनि लेटार हेडफोरा कालार थानाय गोजा। आरो माबायदि मा खालायदो आं बेखौ माने हमनो हायाखै। बेनिखायनो आं सोंखारियो, जुदि दिनैनि तारिखआव जुदि आंखौ बदनाम खालायनो थाखाय जुदि बेबायदि मिडियाफ्रा खालायदोबा, खिन्थु आङो आंहाबो अधिकार दङ आयेनगत बेबस्था लानाय, खिन्थु आयेनगत बेबस्था आं लाथारगोन। आं दा मिथिना मोनाखै मा जाहोनाव आंखौ बेखौ खालायदो, आरो बेफोरो एकदम नंखाय। राजखान्थि प्रेसार दङ होनना सानो नामा नोंथाङा? बेयाव दा आं दा जेबो बुंथ'नो हाला, मानो होनबा नै मिया हराव खालायदो, दिनै फुङाव सिखारनानैबो आं नायदो, गोबां आंखौ फन खालायदो जे नोंथाङा रिजाइन होबाय नामा। गथिखे बे नंखाय, आं बेखौनो बुङो। मियाबो जोंहा हाइकामान्डनिफ्राय एसे सोंहरदोंमोन, आं बुंदों रिजाइन होयोबाथ' हाइकामान्डनियाव सहैयो जिनिसा। दिनै आरो जुनथु डेट बेयाव मेनसन खालायदो, आरो बियो थांनाय मासनि 28/6/25 मियानि डेट जानांगौमोन। इ टटेलि फेक। गथिखे आं सोंखारियो जाहाथे बेबायदि माने नंखाय खोन्थाफोरखौ पाब्लिश खालायनानै जेबो स्टाब्लिश खालायनो हाया। आरो माने बियो बै मिडिया जाय मिडिया खालायदो बेफोरो खिन्थु बेबायदि थासारियाव खामानि मावनायखौबो आङो नोंथांमोनखौ सोंखारियो। गथिखे आं बेखिनिखौनो बुङो। जोंहा जाबायदि जोंहा UPPL हान्जाया जोंहा मोनसे निजिनि भिथिखौ मजबुत खालायनानै जोङो खामानि मावबाय हादो। जोंहा सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ जाबायदि जोंखौ थिनहरदो बेबायदिनो मावबाय हादो। आरो आंबो सासे MCLA हिसाबै दिनै खालिंदुवार बिहाबखौ माने देरहा होनो थाखाय गोख्रोङै खामानि मावबाय हादो। दिनै मेम्बारशिप ड्राइभानो जा, दिनै बुथ कमिटिनि माने खामानियानो जा, दिनै जोङो दिनै खालिंदुवार बिहाबा दिनै रोजा रोजा भटआव देरहानाया रोखा जाबाय। आरो जोंनि दिनै BTR आवबो जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारानो बे खेबाव चिफ जागोन, जोंनिनो सरकार जागोन। आरो गोबां समस्थिखौ जोङो देरहाहोनानै मोनसे खौसेथियै जोंनि UPPL हान्जाया सरकार दानाया दिनै रोखा जाबाय। आरो खालिंदुवारा समस्थिया दिनै रोजा रोजा भटआव जों देरहानाय थासारियाव फैबाय।